प्रमोद बर' जिन्दाबाद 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 प्रमोद बर' एसटि होनायखौ लानानै दावराव दावसि आरो नैबे मोनसेयाव जों खोनादों संबिजिदा जेखौ पारमिसन होयो बेखौसो मावनो हागोन संबिजिदा जेखौ होआ बेखौ मावनो हानाय नङा दा बेनिखायनो जोंनि हादोरनि संबिधानाव गोबां माने बेबायदि गोसोबानो सोरखौबा एसटि खालामनाय गोसोबानो दाननो हानाय बेबायदि सुबिदा गैया दा बेनिखायनो बिथांमोना दिनैसिमबो नाजासेयाव हायाखै दा बेखौ लानानै आं सान्दों बारा गोनो गोथो जानांगौ गैया सोरबा मोनथावै मानसिया मोनोबा बेखौ संबिधाननि गेजेरजों सोरबा चेलेन्ज खालामोबा बे ओरैनो बिनिफ्राय आउट जालांगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बेफोर खोथाफोरखौ लानानै आं सानो जे गोबां केअटिक जानो हयथ' दरकार गैया माने थांनाय समावबो जोङो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा आंनि सिगाङाव रोंगोरा नार्जारिया थानाय समाव बा बिनि सिगाङाव रबिराम नार्जारि थानाय समाव बा बिनि सिगाङाव इउजि ब्रह्म थानाय समावबो बेबायदि इस्युसफ्रा फैदोंमोन आरो जोङो ट्राइबेल संघ एबा गुबुन गुबुन आफादफोरजों बेफोरबायदि सिटुवेसनफोरखौ फेस खालामबोदों आरो दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ दा बेनिखायनो ट्राइबेलफ्रा खहा जाजासे माबा मोनसे गिदिर माबा मोनसे लाबोनो हागोन आं बेखौ सानाखै 10 थाखोआव फरायगासिनो थानाय प्रिया मुसाहारिया गोमानानै दं जागोन आरो खामानि मावनाय जागोन 15 बोसोर बैसोनि प्रिया मुसाहारिया थांनाय 23 जुलाइनिफ्राय गोमाना दं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एडेनबारि गामिनि लोगोफोरजों खोनानो मोनबाय दे नैबे बिनानाव 10 थाखोआव फरायनाय प्रिया मुसाहारिया थांनाय 23 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दं होननानै खोनानो मोनदों बिथांनि न'खरावहाय सासे माइ गायनो थाफैनाय हिनजावसायानो बिखौहाय थगायनानै लांदों होननानै जों मिथिनो मोनदों बेनिखायनो बिनि बिमा बिफाया नोंथांमोनखौ खावलायदों सोरबाफोर जुदि बाहेरायाव थानाय मानसिफोर दिल्ली मुम्बाइ पुणे बेफोराव थानाय मानसिफोरा जुदि बे प्रिया बसुमतारी आरो स्नेहा दैमारि बिसोर सानैखौ जुदि बहाबाफोर नुसनोब्ला हमनानै हरनो थाखाय बिथांमोना खावलायदों अननानै जुदि नुसनोब्ला नैबे सावगारियाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामनानै बिथांमोननोहाय खोन्थाहरनो हागोन बिदिब्ला बै हिनजावसाया दिल्लीयाव लांगोन होननानै खोनानो मोनदों बेनिखायनो आं सानो दे दिल्लीयाव थानाय बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जुदि नैबे गथ'खौ सिनायोब्ला बिसोरखौ नोंसोरो नुयोब्ला अननानै बिनि बिमा बिफा आरो जाथि खुरमा बिसिनि गामियावहाय खबर हरनानै बे गथ'खौहाय नोंसोरो हरफिननो हागोन एसेनोसै लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि आंनि चेनेलावहाय सोरबाया गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होनो हागोन आरो लोगोसे बे आगदाथिं थानाय बेल बटनखौबो खनसे टिक थुनानै होनो हागोन बाय